5 बोसोर जाबाय रायजोफोर प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि दफाखौबो इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै आरो 60टा कनस्टिट्युएन्सिस जानांगौनि प्रमद बर'आ खोथा बुंबाय थादोंमोन। दिनै 5 बोसोर जाबाय प्रमद बर'आ मोनसेबो खामानि मावनो हायाखै आरो बिटिआर बे मोनथामल' आखरखौनो प्रमद बर'आ विथिन 5 इयार्स 5 बोसोरनि गेजेराव इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै रायजो राजाफोर आरो बिटिसिखौ दाननानै बिटिआर प्रमद बर'आ दिनैसिमबो लिरनो हायाखै। जाहोना मा? प्रमद बर' इउपिपिएलनि मानसिफ्राथ' बिटिआर होननानै बुंबाय थायो। एक्सुवेलि बिटिसि ना बिटिआर प्रमद बर'आ दिनैसिमबो बेनि सायाव मोजाङै एक्सप्लेनेसनखौ दिनैसिमबो टिल टुडे प्रमद बर'आ होनो हायाखै। मानोना रायजो राजाफोर प्रमद बर'आ गाव एकर्ड खालामग्राना, स' बिथाङा बिटिआर बुङाबानो जेबो उफाय गैया। जायनि थाखाय प्रमद बर'आ दिनैसिमबो बिटिआर सरकार होननानै प्रमद बर'आ बुंबाय थायो। नाथाय बियो बिटिआर सरकार नङा रायजो राजाफोर। प्रमद बर'आ फिननाय होथों फैबाय थानाय 2025 मायथाइनि जि जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव 60टा समस्तिनि इलेक्सन जागोन ना 40टा समस्तिनि बिसायख'थि जागोन रायजो राजाफोरनो बिसायख'थि जायैनि सिगांनो बिनि सायाव मोजाङै ब्रडलि एक्सप्लेनेसन होयोबा मोजां जायो। ओरैनो खोथायाव बुंनानैल' जेबो लाब गैया। प्रमद बर' सिदा खोथा, नोंथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन होननानैबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ 20 इयार्स थगायबोबाय। एनडिपिनि समयसाखौबो थगायबोबाय। समाधान जाबाय, फुलफिल जाबाय होननानै दिनै फैयै फैनानै बिटिआर एग्रिमेन्टनि जि टाइम बे दिनै फाइनालि जोब्बाय। रन्जन दैमारिखौ बख'गोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। एमपि बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो रन्जन दैमारिखौ जामिनाव बख'गोन होनना प्रमद बर'आ बुंदों। बेबो गैया। गासिबो प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय थगायजोबनाय प्रमद बर' इउपिपिएलनि खोथाया गासिबो मिसा, आनएक्सपेक्टेड। ओंखायनो फैबाय थानाय 2025 मायथाइनि जि जानो गोनां बिटिसि बिसायख'थि, बाव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा प्रमद बर'नि खोथाखौ फोथायनो नाङा आरो बाव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल पार्टिखौ जोगारनांगौ। मानोना जेरैबायदि जौगानांगौमोन जौगायाखै। मोनखानाय थाखानाय पावार फांसनानो दिनै गासिबो दंस' जादों। प्रमद बर'आ बे मोनथामल' आखरखौनो इमप्लिमेन्ट खालामदों। बियो